तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गोदानै दाफुंजानाय बायदि बे गोदान आफादनि गोदान बिबानगिरिफोरनो दिनै समायखिरा लाहोनाय आरो बिबान रुजुननाय बेबायदि फोरबोमोन। बे हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों माने जोंनि गोदानै बिबान मोननाय बिबान रुजुननाय बिथांमोननिसिम आङो बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय हाबा मावनो बिबान रुजुननायनि थाखाय आं बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव गोख्रोङै माने खामानि मावलांनो हाथों, बेनि थाखाय आनान गसाइया जेन बिथांमोननो गोहो होयो बेखौ आङो दिनै मिडियानि गेजेरजों आङो बुंदों। बेजोंनो लोगोसे बिथांमोननिसिम लोगोसे रायजो राजानिसिम 2023 माने इंराजि गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय, अननाय, मोजां मोननाय आरो माने बेखौ आङो हास्थायदों जे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव जाफुंसारनाय, देरहासारनाय, अनलायनाय, खौसेथि आरो देहानि सुस्थ' मोनसे देहा लाबोनानै होफैथों, हारियाव मोनसे खौसेथि आरो गोजोना फैथों, आङो बेखौ दिनै हास्थायदों। दायो मोनसे सरसा जागासिनो मैयानि बाथ्रा मैया जि ओंखारनाय तामुलपुरखौ जे बोखारबाय होननानै बे बिथिङाव माबाफोर गोदानै दाफुंजानाय जिल्लाया बे माबाफोर जागोन नामा? मिडियायाव जोंबो नुदों जे केबिनेटनि गेजेरजों माने आसामाव मोनसे हिदान्त फैदों आरो जे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों जे आसामाव गासै मोनब्रै जिल्ला, जे जिल्लाफोरा गोदानै माने दाजादोंमोन, बै दाजानायफोरखौ आगुनि जिल्लाजों मार्च खालामफिननाय माने सरजाबफिननाय। आरो बे बेलायाव बिथांमोना बुंदों जे जिहेतु आथिखालाव इलेक्सन कमिसन अफ इन्डिया आसामाव रिडिलिमिटेसन पार्लामेन्टारि बा एसेम्ब्लि सिटनि रिडिलिमिटेसननि हाबा मावनोनि सुजुग आरो सुबिदानि थाखाय बेखौ खालामनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। थारैनो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने बुंगोन जे जिहेतु तामुलपुर जिल्ला मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेसन होनो थाखाय बा नियारेस्ट पाब्लिकनो मोनसे एडमिनिस्ट्रेसन होनो थाखाय जिहेतु बे जिल्लाखौ दानाय जादोंमोन। थारैनो नैबे जिल्लानि गेजेरजों रायजो राजाफोरा मोनसे माने एसपिरेसन, मोनसे आसा, मोनसे हप आरो मोनसे कनफिडेन्सआ जिहेतु फैबायमोन। दिनै हथारै बेबायदि मोनसे फुराना जिल्लाजों मार्च खालामफिननायाव मोनसे आतंकित आरो मोनसे माने आबेगिक मोनसे लोगोसे आरो मा होनदों प्रेस्टिजआव मोनसे बेबायदि नांदों। दा बे बेलायाव बेबायदि हथात जानाया माने बोरै जाखो जोंबो आसरित मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। जोङो बिथङै जोङो मिथिनो नाजाबाय थादों। दासिमाव जोङो बिथङै बेबायदि जोङो मिथिनो बा जोङो माने मोनजोबनो हानाय बेबायदि जायाखै। अब्लाबो जोङो बुंगोन जे बेखौ माखासे साननि थाखाय आरो माखासे माने दाननि थाखायल' जिहेतु खालामथ'नाय जादों होनना बुंदों। दा थारैनो जुदि बेबायदिब्ला बेखौ बिथांमोना इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि जिखिनि रिडिलिमिटेसननि खामानि थाबैनो फोजोबनानै तामुलपुर जिल्लाया जेरैबायदि गोदानै दाफुंजानाय मोनसे जिल्लामोन बेबायदियैनो बिथांमोना दाफुंनानै होफिननांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंगोन। नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजा आरो माने गोबां बेबायदि जोंहा बुंनो थागोन आरो नैबे माने नि गेजेरजों जोंहा बेसेबां मुलाम्फा जागोन बा तामुलपुर जिल्ला बा बर' रायजो राजाहा बेबायदि गोजाम जिल्लाजों माने तामुलपुर जिल्लाखौ दाजाबथ'नानै जे माने रिडिलिमिटेसननि जे खामानि मावनो नागिरनाय बा कनस्टिटिउवेन्सि दाफामफिननो नागिरनाय बे बेलायाव जोंहा जुदि मुलाम्फा जागोन बायदिब्ला जोंहा जुदि जेबो खहा जानाय नङाब्ला बे हाबाफारिखौ जोङो एसे माने जोङो नायथ'गोन आरो नायथ'नानै जोङो बेखौ जुदि मोजांब्ला मोजां होननानै जोङो बुंगोन आरो बियो जोंनि थाखाय हंकटजनकब्ला बेनि जोंनि थाखाय बिपदजनकब्ला बे बेलायाव जोंहा माने बाथ्रा बुंनो थागोन आरो बे बेलायाव जोंहा बुंनो थागोन जे बेबायदिब्ला आसामनि केबिनेटनि जिखिनि हिदान्त बा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हिदान्तआ हेल्दि डिसिसन नङा। बे आयदायाव बे बाथ्राखौ जोङो इयुनाव बुंनो गोनां जागोन। आफादाथ' जोङो बे आयदानि सायाव जोङो मिथिनो नाजादों, रायजो राजाफोरखौबो खावलायदों जे बे समाव जोङो बुजिनो नाजानांगोन थारैनो बियो मामार बे बाथ्राखौ लानानै जोङो बांद्राय केवास माने जानांगौनिबो माने जोङो बे समाव जोङो सानथ'नो नाङा होननानै आं सानो। बाथ्राखौ जोङो मिथियोबा बुजियोबा थारैनो आसलथे मामार नैबे बाथ्राखौ जोङो बुजिनो हागोन। एसेनोसै। दायो मोनसे सरसा जागासिनो जिहेतु क'क्राझार लकसभाखौ जिहेतु एसटि दाननिफ्राय जिहेतु दाननाय जाबाय होननानै गोबां सरसा जागासिनो। दाननाय जाबाय माने जे इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि जिखिनि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा एसटि समस्ति बेखौ जेनेरेल देखायदों आरो उदालगुरि माने एमपि सिट माने जागोन बेखौबो माने जेनेरेल देखायदों। दा बे बेलायाव जोङो बुंदों जे बियो ट्राइबेलफोरखौनो लानानै आरो बै टाइमाव ट्राइबेलफोरानो बेवहाय मेक्सिमाम ट्राइबेलफोरानो बेवहाय मेजरिटि
दा बेखायनो बेवहाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकबो फर्मेशन जादों बेवहाय माने होनाय जादों जोंनो ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय आरो ट्राइबेलफोरनि पलिटिकेल राइट्स आरो माने कनस्टिटिउसनेल माखासे माने राइट्स बा प्रभिजननि थाखायनो जिहेतु बेखौ रिजार्भ सिट हिसाबै बेखौ दोनबोनाय जाबाय बेवहाय गोबांबार मन्थ्रि गोबांबार बेबायदि एमपि माने देरहालांनाय जाबाय बेखौ हथारै जुदि बेखौ दिनै माने जेनेरेल खालामनो नागिरोबा आनरिजार्भ जुदि खालामनो नागिरोब्ला बेवहाय जोंहा गोख्रों बिरोधिता थागोन आरो बे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्सन कमिसन अफ इन्डियानिसिमबो लिरखांबाय आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव आसाम सरकार भारत सरकार इलेक्सन कमिसन अफ इन्डिया आरो आसामनि माने माखासे राजखान्थियारि दोलोफोर बा भारतनि माखासे नेसनेल दोलोफोरनिसिमबो जोङो लाइजाम लिरगोन बर'नि आफादफोरजोंबो जोङो रायलायगोन रायलायनायनि गेजेरजों जेरै माने एसटि एमपि सिट जानानै दंमोन बिदिनो थानांगौ आरो उदालगुरि एमपि सिट बेखौबो माने एसटियैनो खालामनांगौ होननानै जोङो बुंदों नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा डेम'क्रेटिक मोनसे वेनि गेजेरजों डेम'क्रेटिक मुभमेन्ट लानो थाखायबो जोङो दिनै माने थागथियारि आरो बेबायदि मोनसे थासारिखौ माने इलेक्सन कमिसन अफ इन्डियायानो जा सरकारानो जा जोंखौ कम्पेल खालामनो नाङा बर'फोरखौ कम्पेल खालामनो नाङा होननानै आङो दिनैनि नैबे गोदान बोसोरनि मोनसे दिनावब्लाबो 1 थारिखआवब्लाबो आङो दिनै सरकारनिसिम आङो आपिल दोनदों गोजोन्थों नैबे नर्थ रंगिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव कावरुबा प्राइमारि कमिटि एबसुनि सिङाव हाग्रामारि गामिनि जि नब्लाङाव थांनाय डिसेम्बर दाननि 9 खालाराव बोखावजायै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे तामुलपुर जिल्ला एबसुखौबो गोदानै दाना होनाय जादोंमोन दा बेनिनो दिनै समायखिरा लानाय हाबाफारि दा बे लेखायैनो दिनैनि जि समायखिरा लानाय हाबाफारि बेनि गेजेरजों आं गिबियावनो जिहेथु गोदान बोसोर 2023 मायथाइनि जोंनि जि बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुं हारिनि मानसिफोरजों बयबो अनलायलायनानै बे गोदान बोसोरखौ मोजाङै मोजां बारलांहोनो हायो बा मोजाङै मोजांनो जोंनि जि साननाय हनाय बेफोर जाफुंलाङो बेनि थाखाय आं गिबियावनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिदों दा दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै बा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो 2 बोसोरनि थाखाय बिबान मोनदों दा बे दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय जिखिनि गिबियावनो बर' हारिखौ लानानै जोंनि जि फैबाय थानाय समाव जि इयुन जेनेरेसन बेखौ जोङो जौगासार होनायाव सोलोंथाइ बिथिङाव समाजारि बिथिङाव बेजों लोगोसे जोंनि जि बर' हारिनि जि दाफुंनांगौ बैफोर हाबाफारिफोरखौ लानानै जोङो गोदान जिल्ला हिसाबै खामानि मावनायाव अरायसमबो लुबैगोन जोंनि जि मेलेमजिबि फोरोंगिरि फारफ्रोमबो बिथिङाव जोंखौ जाहाथे बोसोन होयो आङो गिबियै दिनै समायखिरा लानायनि गेजेरजों आं बेखौनो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनाय थाबाय।